बे समाव आं दंफैयो थाराइबारि गामिनि गेलेग्रा गेवलां फोथाराव दंफैयो आङो बेहाय साननैनि हाबाफारि लानानै बड' साहित्य सभानि प्रग्राम जानो थांगासिनो नोंथांमोननो आं बेहाय हानायखिनि देखायलांनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम दिनै 2022 नभेम्बर मास बोसोरसालिया जथुम्माखौ बान्दोगुरिनि बानजायनायाव खुंनो लाहार फाहार खुंनो जानजि खागासिनो दङ बेवहाय नैबे गाहाय सायनासालिखौ बेखेवनो आंखौ बिथोन होनायलाय मुंख्लं बि नारखो ब्रह्म गोसोखां गाहाय सायनासालिखौ आं बेखेवनो नागिरनायनि सिगाङाव आङो बिनि सुंद'यै फंनैसो बुंगोराब्ला बे सायनासालि बेखेवनाया आद्रा थागोन खोमा नंनानै बिथां लक्ष्मण ब्रह्मनि सुंद'यै आं फंनैसो बुंगोरनानै होगोन दिनै बिथां लक्ष्मण ब्रह्मआ जोंनि एलपि स्कुलावनो सोलोंदों बिनिफ्राय बियो एमइआव थांनानै हाइ स्कुलाव थांनानै मेट्रिकखौबो पास जादों आरो बिथाङा खोब गोख्रों सेंग्रामोन आरो गेलेनायावबो बल गेलेनायावबो एसे आखा फाखामोन बिदिनो मेट्रिक पास जानानै आमागमा थानाय समाव बे समावनो जोंनि बर' हारिनि मोनसे माबाया बुब्लिया ओरैबायदि जाफैदों जे गावजों गाव थांलाय फैलायबो हाया मोनसे गाज्रि बारहावा बारदों बे गाज्रि बारहावायाव गुबुंले जानाय जोंनि हारिखौ गोग्गो खालामफिननो जनै मोनसे दोलोआ बिएसएफ नामनि सांग्रां हान्जा गठन खालामनानै लादों बे बिएसएफआ गुबुंनाय दैखौ बोरैहाय मोजां खालामफिननो हागोन बेखौ नाजादोंमोन बे नाजानायाव खायफा मानसिनि नोजोराव मेगननि बेंफोर जानांदों आरो पुलिस प्रसासननिबो मेगननि बेंफोर जानांदों बे समावनो जोंहानो बे लक्ष्मण ब्रह्मआबो बे हाबायाव बारसोमनानै लायासै गावखौनो बावसोमासै बेबायदिनो बिएसएफ आमोलाव बारसोमनानै बियो सरकारजोंबो नारा नाथा बिसोरो सानदों जे आखायाव जेबो अस्त्र जेबो आगजु गैयाब्ला जों बे प्रसासन बिभागजों जोङो दाङा नांनाया फेर फाथिनाया जोङो एसे उन जानो गोनां जागोन होननानै बिसोरो सले बले कौशले बिसोरो आखायाव हाथियारबो बुथुमनो गोनां जादों बेफोराव बे गोग्गोमैनो बिहोमा लादोंमोन दा जों बिएसएफ आरो बिएसएफ मोनसे गभर्नमेन्ट फर्स दङ नामा गोनो गोथो सोर बिएसएफ बेलाय बेबायदि मोनसे सोंथिबो फैदों बे समावहाय बिसोरो गावसिनि नामखौ एनडिएफबिआव बारस्लायनो गोनां जादोंमोन दा बे एनडिएफबिआवबो बियो बे लक्ष्मण ब्रह्मआ मोजाङैनो बिहोमा होनानै गावनि हाबा जानाय बैसोसिम बियो बेवहायनो हाग्रा खारखोमाबायनानै हारिनि जाथिनि मोजां खामानि मावबोनो नाजाबोदोंमोन दा बियो फैयै फैनानै बे एनडिएफबि अबस्थायावनो हाबाबो लाफैबाय हाबा लानानै हाबाया बिनि हिन्जावनि गामिया दा बर्थमान बानुगावआव दाबो दङ बिनि हिन्जावा गथ' सासे दङ इसोरनि लीला खारखोमा बियो सानसेखालि बिहावनाव थांनायाव माने बिसिया होजोंनो थाखायो बिहावनाव थांनायाव बियो पुलिसजों बेंजानानै बेवहायनो नारा नाथा गुलिजों गुलि सोंलाय फिनलाय होनो गोनां जादों दा बे गुलिजों गुलि सोंलाय फिनलायाव बिनि आखाया फ्राय
नोरजियायै जादों आरोखि बेवहाय बिनि बिगुमै अर्थात हिनजावनि बिदाया सिथ्ला गेजेरावनो पुलिसनि गुलिजों जिउ गोमायो गावस्रा सले बलेखौ हले खारखोमालांनो हाबाय आरो गावसोरनि दोंसे लामाजोंनो थाबायग्रा सानै गावसोरनिनो लोगोआ बेखौ दैखारनानै कुचबिहाराव ट्रिटमेन्ट खालामदों आखाइ नोरजिया जानायखौ ट्रिटमेन्ट खालामदों सेन्ट ग्रेभेल होनोबो लाहार फाहार खालामबायमोन दा दुखुनि खोथा बे समावनो मानिबा थाखाय थांनानै क'क्राझारनिफ्राय गावनि लोगोजों बिसोर साथाम फैनायाव लामायाव हथात इनाय भाबै बियो जिउ खोमाजादों दा क'क्राझार आन्चलिक दुलाराय बर' आफादा जथुमनोबा सानथुमनोबा मोनसे सायनासालिनि गोनांथि दङ बे सायनासालिखौनो बेखेवनो थिननायलाय आं दिनै मामोनलाय लक्ष्मण ब्रह्म बि नारखो ब्रह्मनि गोसोखां सायनासालिखौ क'क्राझार खोला दख्रा बर' फरायसा आफादफ्रा गावसिनि मावनांगौ खामानिखौ बे सायनासालि सिङावनो मावफुंथोंसै होननानै आं दिनै बे सायनासालिखौ बेखेवना होनाय जानोसै गोजोन्थों।